खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै जोबजासिम नायलांदे लोगोफोर अब्लासो आंखौबो एसे सिगाङाव दावगालांनो होबाय थाब्रा दिनै शुक्रबार हाथायमोन नालाय बयबो बेफारिफोरा फैगासिनो मोनाबाय स' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गारियाव थांनोसै दानिया बालिपारा देवबाराव जोङो बहुद गोजानाव बेरायहैनो नागिरदों बे दुर्गा फुजा सप्तासेयाव ओरैबायदि बेरायगोन गोजानाव बेरायनायानोसै आरोना बेरायनायानो बेरायनाय लोगोफोर नायलांबाय था बयबो बहा बेरायगोन आं दा खोन्थाथ'आ जेब्ला थांगोन जोङो अब्लानिया खोन्थालायनोसै बयबो नायलांदो गारिया बहा दोनखो लामायाव गारियाबो हाबजायाना दा खैथायाव मोनफैगोन नै बालिपारा थांनो ओंखारलायबाय जोङो फिसाजोआ 6:30 मोनफैगोन नालाय स्कुटिखौ लांलिया 4 साखासो लिंहरबाय आं फंबाय लाहानि नै थांनोसै दानिया नै लोगोफोर देवानि नालाय थांनो ओंखारलायबाय आलु सब जानो देवानि नालाय थांनो ओंखारलायबाय मोनाबिलिनि मा जाहैगोन जोङो मम' आं मम' होनबा माबा मोसौ जाहोनो होननाय बायदिसो मोनलायलाङो आं लाबो मारदो जानो नैबे गारियाव थांनोसै दै जोङो एबार नैयो जोंहानि फख्रि जेयाबो जिलाला बेजोंनो आंनो हर सान सारै जाबाय थायो नैबे गारिजों थांगोन गारिया बारा गिलिर नङा 800 केजिल' 800 केजियाव बेसेबां जागोन 8 कुइन्टेल मा होनो बिखौ ग्रे कालार एल्ट' आं बिराद पसन्द जाखायो आंनि पसन्द जानाय गारिसो बियो आं बे गारिखौ एकदम मेगन सिगांसो फैना नंथारो आं नायनो नाथारा बिराद लुगैखायो आङो निकियाबो थांफानो नागिरदों नायलाय निकि सना नोंना आइया फैसिगोन रानिया नोंनो फेभरेट बुस्थु लाबोना होफैगोन दा गुंग्राय बिराद गुंग्रायखौ फेभरेट मोनथारो बेहा जानो थाखाय माखो माइरंखौ लाबोमारदो नों एसे गारिखौ फासयना लाग्रो नङाबा लाबोनो हानाय नङालै नै लाबोजायाथ' निकि सना आब' फैदो दिनै आब' बेसां होनदो मालाय 1500 होनसै आरो आं माइरंबो गैया नालाय जाहा फंबायनिफ्रायसो बस्थासे बिहरनानै दासो लाबोना होफैदो दखाननिफ्राय हालेवग्रायानो गैया नालाय बेमारिसो थाबायनोबो हाया खामानिबो मावनो हाया उपायथ' गैखायाना जानायखौथ' जाखानांगोन मानो ब्रेक हमासै दिहुनबाय हेन्देल लक खालामना दोन आइथि दोनैखा हेन्देल लक खालामनानै साबिखौ दोनना हो गुमैनो
निकि सना नोंनिया आइ फैदो आइ दिनै इटानगरनिफ्राय जाहा रानिनि बिमा फैदो बेखौनो जोङो लायनो थांगासिनो दा मोनफैथारसिगोननो बिसनाथ सारियालिनिफ्राय फैगासिनोनो गारिया दहायनो हगारदोंनो बिसनाथ सारियालियाव थांगासिनो नै दाइबरा ओंखाम उखैनाया हामथारलानो मम' बिगासिनो आंनाव गथ' गोरलै बायदि हायबो होनथारा जानानै बोलो जाबासो जायो हाय होननाया जागोन जाहैनोसै र' बालिपारायावनो जाहैनोसै जोंना राङापारायाव मम'आबो गैया नालाय बेयाव मोनाथारबायना गोसाथार गथ'फोरा जागासिनो बिसोरसो मिथिगौ निजोम सम जादों एखेबारे पुरा मोनाथारबाय खैथायाव मोनफैगोन दा आरो 1.5 घन्टा नांबावगोन 6:30 बा 7:00 मोनफैगोन इसोरो दासो 5टा जादो ना हाय लोगोफोर बालिपारा मोनफैबाय हर जाथारबाय नै मोनफैबायनो थिग थाक फिसाजो मोनाबो बोरैबा बिसोर मोनफैनायजों जोंबो बालिपारा मोनफैनायजों जाबाय जों मोनफैग्रोगोमोन जोङो स्ल' फैबाय नालाय ग्रोब जाफैबाय आरो नै बेयाव फुजासालि नै फैगासिनो गथ'फोरा आंनि नैखौ सिट बेल्टखौ बख'लाय फैगासिनो सानै असुखनि हिन्जाव आ गया बेटा लोग आ गया हम रिसीव कर दिया रानी बाय नामा रानी मा हायेन मायबा जायाना माबा मोनसे जाना लानोसैथ' मोनफैबाय नै आंना फिसाजोआ एबार माबा मोनसे जाना लानोसै बिराद उखैथारबायना गथ'फोरा नै बालिपारानि फुजासालिया जेबो बहायथ'वाखै इमान गिदिर बेग लाबोदो नायलाय ओंखायनोथ' आङो स्कुटिखौ लाबोखायाखै हाँ ऊपर में रखो ना हाँ ऊपर में रखो कितना भारी है बहुत भारी है ना भारी अंदर में कैसे उठाएगा रानी माँ मोमो जाइनोसै न खत्म भयो जाबाय दे थ' बेथि सारिदुवार थांनाय लामा मासे भिरखा बापरे बालिपारायाव गाननाय जोमनाय बायनायावनो पुरा भिर नैयावबो मोनसे फुजासालि दं माथो ना नै मोनसे जि बरिया साजायदोलै जोंना गारियानो हरना मोजां गाबाखै बिनिखायनो गारिनि हरनखौ बनायना लानिसै दसे नै मेकानिकनियाव दुर्गा मुर्ति दफ्ला बिलाव लांगोन बिखौ जोंहानि न' खाथियावनो जोङो फरेस्ट गेट मोनसिगोन न'आव मोनफैफिनसिगोन नै बालिपारानिफ्राय फैगासिनो निकिया नायलाय निकिया आयु लिंहरलाय मा रानि आयो माथोआव बुजि मोनबाय इयो बामलाय आयो निकि सना आया मोनफैबाय नोंना ना जाहा रानियासो फिसिदोंमोन नालाय इटानगराव बि निकिखौ ओमफ्राय न'आव लाबोना दोनफैदोंमोन इयो एप्रिलाव दिनैसो नुदों नालाय जा बायदि बामजानो नागिरखादों आयु आइ सना निकि बाबा दिनैसो फैदों नोंना बिमाया फेभरेट गुंग्राय जाहोग्राया जि गुंग्रायखौ
बाबाया गुंग्राय ब्रेड गारबानो जि खारखायो आरो इयो आयु खुदै जाहोयो गुंग्राय जाहोयो बेना फेभरेटथार आयु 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 हाथारलां बामना लादो दसे इसे बामना नायलाय गथ'आ मासि खुसि जादों दिनै उन्दुनो मोनसिगोन इयो सानदों लाफाथारा आङो रानिजों उन्दुफागोन दे इयो पालें सायाव बिराद मरम रानी লগত শুই থাকিছে ইটোৱে ডাঙৰ কৰিছে আৰু বিছনাত লৈ লৈ ইটো কাৰণে আজি আৱাজ শুনি পেলাইহে চিনি পাইছে সি এতিয়া নেৰিব ৰাণী মানুহটো চিনি পোৱা নাছিলে সি আৱাজ শুনি পেলাই চিনি পাইছে মাতত নিকি সনা আই फैबाय नोंना आयो सना मोनफैलायबाय न'आव लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बहुत बहुत थेंकिं होबाय आरो फिन गोदान भिडिअ लोगो मोनफिनगोन नेनानै थादो दसे लोगोफोर बाय बाय